guys, welcome back to my channel. So in another video. So dinini video जानो थांगासिनो दङ. So dinini video जानो थांगासिनो दङ माने ओरैबायदि जेनेबा आङो दा बैसागो सिजन मोनफैदों नङा होमबा बैसागो सिजनाव मा खालामदों नङा होमबा नोंथांमोनखौ देखायनि आं जेनेबा बे साननैसो भिडिअबो होनो मोनाखै नङा होमबा ओमफ्राय जों कमेडि बनायनायाबो गोबाव जादोंमोन मानि थाखाय गोबाव जादों आं दिनै देखायनो सानगोन आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफोरा नायनानै मोजां मोनो नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानि हानायालासे आरो मोनसे आपडेट होदोंमोन ना बे आपडेटआ जाहैबाय सोरबाफोर बैसागो कालचार प्रग्राम माबा माबि फाथिबाथाय आंखौ जेनेबा मोसानाय फोरोंनो लिंनो हागोन आरो होननानै आं कन्टेक्ट नाम्बार माबा माबि होनानै दोनदोंमोन थ' नोंथांमोना मिथिखादों जानांगौ नङा होमबा थ' दिनै आं देखायनोसै आं दिनै माबायदि जेनेबा बहा फोरोंनो थांदो आरो सोरखो मा फोरोंदो थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबनो लासे खानसे होनना बुंनांगोन नङा होमबा थ' थांहोलांनोसै आं थांगोन नैजा ओमफ्राय दा आङो नैयाव दंथ'यो दसे रेस्ट लादों माने नङा होमबा दा थांनोसै एसे लेटबो जाबाय दै एसे लेटबो जाबाय थांनोसै चलो नायलांबाय था जोबनाया लासे मोजां मोनोबा आरो जायफोरा मोजां आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोना बिसोरबो अननानै माने जोंने एकदम जेनटेन मेगन सेगन मिसिनानै जोबनाया लासे नाय आरोना थ' चलो अलरेडि बिगिता अके स' Hi, Ham. Hi, Ham. Hi. So, बिखौ फोरोंदो गिबि खेबाव नैनि जायो आरोना नैनि थ' बिखौ फोरोंग्रोदो जानो हागोन बिखौ फोरोंग्रोगोन ओमफ्राय दसे उनाव दा बेलेगाव थांगोन आरोना Korea Pernah ada bikin dah, mulai. Muzaran dah ke? Muzaran dah ke? Tangga? Step ko bakor na deh. Very good. Step ko bakor batang apa usul itu bang masih perlu na. Serni keser mat selagi nuamba. Di sistem jaya ya ta. So terus kan terus perlu na ne. Tang langsir. Kali zebai humna ni lar na. Pekita. Hai bolo. Bye bye. Bye bye. Oke, nैबे जोब्बाय दा दसे उनाव थांलायनोसै गुबुन मोनसेयाव नै बिथांमोननि फैदो नै लिंनो फैदो आरो फाइनालि जोब्बाय नैनिफ्राय आङो बिदाय लानोसै बिदाय माने सवाथिनि थाखाय बेखिनियानो स' गाबोन फैलायनांसिगोन नायलांबाय थादो जोबनाया लासे स' गाइस फाइनालि सफैबाय दायो नायनो हागोन नैखिनिया दहाय दोङोमोन बेलेग न'आव दा दोङोमोन बेलेग न'आव माने जेनेबा थांलाय फैलाय आरोना क्या करूँ यार इसके लिए करना तो पड़ेगा कुछ क्या बोलेगा इसको मेहनत तो करना पड़ेगा है कि नहीं बोलो हाय बोलो हाय नोंसोर मा खालामनो सानदोंलै लाइजाम व्हाट इज द लाइजामा मा हमको क्या पता लाइजामखौ मिथियो नोंसोरो फोरोंलायसिगोन नायनो हागोन Hi Ham, say hi. Hi नोंबो Ham. Hi. So बेयाव फोरोंलायनोसै स' नायलांबाय थादो Five, 6, 7, go. बोथोरनि ना. Okay?
Himalaya hazyko 5 6 7 go Himalaya hazyko sakitın nakagın okay begini hazyko bagina next sakitın nakagın okay next binuno only thing 5 6 7 go 1 and 2 and next 1 2 3 4 okay and the next Himalaya maba mountain ready 5 6 7 go एसे जोबहोलांबाय आरोना नायनो हागोन मानसिफोरखौ फुल जाखाबाय हाउसफुल हाय खालामनोसै गासिबो हाय खाम जोबसिगोन माने बिराद मेंबाय आरोना सोरखौ बेसे फोरोंनो नङा होमबा नायलांबाय था Hai sir, कुछ बोलेगा? Something is. Hello. Megon bestran kanai rumba bika fanda. Hai. Ini sir. Đau mây na nắng gầy đau mây na đau mây. So guys, Siptha dance binu no belak montse class ho. Hey. Mình bay bột
Đau mây na nang agai đau mây na Sini mengkada. Ke sini mengkada nङा होमबा? दा बिथांखौ जों एक्ट्रेस महरै लिंदोंमोन आरो बिथाङा खामानि मावबाय जोंनियाव मावगोन ना मावा मोजां बुङाखै सोंफिननांगोन खनसेबाव ट्राइ एगेन मावगोन ना मावा माने मावाना बिथाङा हा नेगासे हामा मोनोनो मेगन बेस्रां खानाय रुम्बा बिखा नै लोंलाय नों हामा मोनगोन ना मोना आं मिथिया आं मोनखागोन आंबो हामा मोनखागोन आंबो मोनखागोन wait. So guys, finally shootingआबो माबाया खतम मोसानाया खतम बेयाव जोब्बाय ओमफ्राय दा दसे थानानै बेलेग लानानै थांनि जोबनाय लासे नेबाय थादो बिखिनाखौ नायनो हादोंबा नङा होमबा जोबनाय लासे नायबाय थादो ना मा होनो बुन्दु दे नुलायलिया हरनि प्रग्रामनि थाखाय हाय बुहुमाव राबागाव इसका एक सॉन्ग है अभी हम लोग का रात का प्रैक्टिस चालू है अबे रात हो चुके देख नहीं वो देखो रात हो चुके कुछ भी नहीं देख रहे रात हो चुके हमारे रात से उन लोग आप कंपटीशन में पार्टिसिपेट करेंगे उन लोग So guys, finally जोंहा जोब्बाय ना मा होनना बुङो बहुत खस्थ' खालामदों बिथांमोनाबो आंनिबो माने जोबोद मोजां नांदो जेमाननो मेहनत खालामना मोसादो बै सासेया गंगोना आखाइ थिखांलाय मोसानायाव एसे प्रब्लेम मोनदो जेनेबा आथिङा एसे दुखु मोनदो बियो स' जेबो नङा थाबैनो हामथों होननानै आं इसोरनि सेराव प्रे खालामो आरोना माने थाबैनो हामनांगौ ओरैबायदि मोसानो हानांगौ नङा होमबा थ' बेखौनो खावलायो आंबो नोंथांमोना माबायदि नांदों मोसानानै मोजां नांदो ना थ' धामाका मोजां नांदो ओरैबायदि मोसादो माने आंनि सारि सायाव आं जि मोसायो आंनि सारि सायाव ओरैबायदि हाइ फाइ थ' दिनैनि थाखाय बाय बाय स' गाइस भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मिथिखायो मा खालामनांगौ नोंथांमोना गोबाव जानायखाय आं मा खालामा बिनि सायाव होनाय जाबाय आरोना दायो थांनोसै न' मोनाबायबो दायो जाबाय मोजां नायबा मिथिगो 7:30 जाबाय आरो थ' दायो थांनोसै गुबुन दाबसे जायगायाव माने जोंनि गामियाव सरि थ' दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ बेसें बुङो एसेंनो जालांबाय थायो